जों चिरां डिस्ट्रिक्टनि बर' आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जानानै फैदों आरो जोङो दिनै माने जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों जिहेतु माने बेबो जोंनिनो बर'नि फिसा सासेमोन ओमफ्राय बेबो सासे एथ' उन्दै गोरलै गारनानै थांनांबाय माने एसे अयनाय जादों नालाय जोंबो एसे माने मदद होफैदों आरो ओमफ्राय एसे माने मेन्टेलि स्ट्रं खालामफैदों जाहाथे माने बेफोरखौ साननानै दुरबल जानानै थाया मानसिया नङाबा गावनि फिसाजोखौबोथ' नायफिननांगोन ना नङाबा बिमायानो जुदि दुरबल जानानै थायो होमबा फिसाजोनिबो इयुननि खोथा दङ ओंखायनो जोङो बिदिनो एसे माने मानसिखौ गोसोनिफ्राय ओमफ्राय मेन्टेलि माने स्ट्रं एसे खालामनो थाखाय माने बेबायदि उद्देश्यनो फैदों आरो हाजासे जोंबो माने बिदिनो एसे एनै मदद खालामबाय थागोन ओमफ्राय आं बेखिनिखौबो खावलायो बयनिसिमबो हाजासे जाय हायो एसे एनै मदद खालामनो होननानै आवगायबोनांगौ आरो ओमफ्राय आं बेखौ माने खावलायो गुरैयै जोंनि गिदिर गोलावफोरखौ आरो माने जाहाथे बे न'खरा थार बिजिरनायखौ मोनो आरो जास्टिसखौ जाहाथे मोनो टाइमावनो मोनो बाराद्राय जाहाथे लेन्डि जाहैया नङाबा बिदिनो सोलिबाय थागोन बेखौनो आं गुरैयै खावलायहरनो लुगैयो आरो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय दा बे समाव जोङो दंफायो सालगुरियावहाय माखासे सम सिगां जों ससियेल मिडियायाव बयबो खोनाबाय थादों जोंसार मुसाहारि जाय बिथांमोनहा पुलिसनि नंखाय मोनसे फेक एनकाउन्टाराव जिउ गोमानो गोनां जाबाय जों दिनै बिथांनि न'खराव फैदों जों फैदों चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै आं आफादगिरि लोगोसे आंजों लोगोसे दङ नेहाथारि आरो जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट जोङो बेवहाय जोंनि चिरां जिल्लानि जेसेबां आर्टिस्टफोर दङ बे आर्टिस्टफोर 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन मानसिफ्रा खौसे जानानै जाखिनि हायो थाइसे थाइनै रां कालेक्सन खालामलायनानै जोङो बेवहाय बे न'खराव अनसुंथाइ होफैदों आरो जोंखौ बे हाबाफारियाव हेफाजाब होदों सान्तिपुर बाजार कमिटिनिफ्राय बे सान्तिपुर बाजारनि साफ्रोमबो दखानदार आरो माखासे साननो हनो गोरों सुबुंफोरा थाइसे थाइनै रां अनसुंथाइ जोंनो हरफादों जों बेखौ लाबोनानै जयैनो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन आरो सान्तिपुर बाजारनि जायनाखि कालेक्सन जों बेखौ दिनै होफैबाय थ' न'खरखौ नुफैनानै खोब दुखु मोनदों जे थासारिया जोबोरैनो गाज्रि आरो बे गाज्रि थासारियाव जों खावलायनो लुगैदों जे साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा सासे बर' सुबुंनि न'खर होननानै जेन हेफाजाब होनो फैलायो जों बेखौ खावलायनो लुगैदों आरो जोङो बेखौ खावलायनो लुगैदों जे जोंनि बर'फ्रा दिनैनि समाव खौसे जानांगौ आरो जुदि खौसे जायाब्ला जों बेबायदिनो साफा साफायैनो दाउ अमाफोर बुथारनाय बायदि बुथार जालांबाय थागोन थ' जाहाथे बे थासारिया फैया जों बेखौ लुगैदों जों दिनै सोरबा NDFB बा सोरबा ULB सोरबा NLFB होननानै बेयाव फैयाखै जों फैदों सिदा खोथा सासे बर' सुबुंनि न'खर होननानै जों बर' आरो जों बर' जानानै बर'नि न'खराव निदान जानाय समाव जुदि जों बर'आनो जुदि हेफाजाब होनो थाङाब्ला जोंहा बर' बुंनानै लानायावबो लाजिनांगौ जानानै फैयो थ' बे हिसाबै जों बर' आरो जों सावथुन मुलुगनि मानसिब्लालाय मा जानो जों एक्टिं खालामब्लालाय मा जानो जोंबोथ' बर' जोंनि थैयाबो बर' आरो जुदि बर' न'खराव निदान जानाय समाव जों गावजों गाव फैलायाब्ला सोरथो फैलायनो थ' बिनि थाखायनो जोङो दिनै आवगायबोदों जों जाखिनि हायो जोङो गिदिर मानसिबो नङा जोंबो सादारन मानसि जोंबो सादारन पाब्लिकआनो थ' बे अब्लाबो जों जाखिनि हायो जोङो थाइसे थाइनै कालेक्सन खालामबाय आरो जों बे न'खराव दिनै अनसुंथाइ होफैदों जों आसा खालामदों जे साफ्रोमबो बर' सुबुङानो बिदि अनसुंथाइ होनो थाखाय आवगायबोबाय थागोन होननानै आरो जों बिनि सायाव बुंनो लुगैबावदों पाब्लिक बा जोंनि बर' सुबुंफोरनि फारसे नोजोर बोनानै जे जों बयबो खौसे जानानै थार बिजिरनायनि थाखाय दाबि खालामनांगौ खारन जों बयबो मिथिखाबाय जे बे मोनसे फेक एनकाउन्टार होननानै थ' बे हिसाबै जोंनि खावलायनाया बेसो जे बिनि थाखाय थार बिजिरनाय नांगौ दिनै जोङो मिथिनो मोनबाय जे ससियेल मिडियानि गेजेरजों जे जाय बिथाङा रुंसारि जाबाय बिथांनि बिसिनो साख्रिनि मोनसे एपइन्टमेन्ट होसिगोन होननानै थ' बिनि थाखाय आङो BTC सरकारनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय जोंदि गोजोननाय मोन्दों बेखौ फोरमायहरबाय नाथाय
अब्लाबो मोनसे खोथा जोंहा गोसोआव दुखु मोननाय थाबावगोन, बे जाहैबाय जे साख्रिल' होनानै मा जानो, जुदि जाय दायनिगिरि बे साजा मोनाब्ला, दायनिगिरियाबोथ' साजा मोननांगोन। थ' जों बेखौनो खावलायबावगोन जे जाय माने पुलिसा बेबायदि नंखाय मोनसे फाव फान्दायनानै इनकाउन्टार खालामबाय, बिथांमोनखौ जों साजा होनायाव जों माने थार बिजिरनायखौ मोनो, जों बेखौ खावलायबाय। आरो फैबाय थानाय समाव जों बर'आ खौसेथियाव फैसिगोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों। 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन।